ओइ मेन्देला भाई जायगायालाय मा निजोम दरसि दरसि मानसिफोरनि थांलाय फैलायाबो खम माबाफोरसो जादों नामाब्रा साला बुरबक दान मोनब्रै जेलाव थाहैनायावनो बेखौनो बावबाय से जाबाय बर'फ्रा बेखायनो दासो लाजि मोनदों साला गावबा गावनि सार्थखौ नागारलायाबा बहा देरहानो साननैसोनि उनाव लाथिख' बर'जों बड'लेण्डखौबो लाजासिगोन बिसोर आंसो केन्डिडेट जानो गोसो दं नोंनियावसो बांसिन नलेज दंलै माथो राजनितिनिया साला बुरबक गोरों मानसिया केन्डिडेट जाया बिहारनि खानाय गुफुर लालु प्रसाद यादव जाय मानसिया आन्डार मेट्रिक बिनि पिएसआ आइएस अफिसार मालायनिखौलाय मानो एग्जाम्पल होनांगौब्रा जोंनि बर'निखौ बुं होसो जानो गोदोनिखौ बावबायना बुथार जानो लुगैदों बुथार जानो नोंनि थाखायनो स्टेजआवबो होसो जादों र' थैबायसोमोन राखे हरि मारे हरि राखे कोने लेकिन बे सानैयालाय जेलनिफ्राय माला फैनायब्रा बुरबेक 60 बोसोर बैसोनि बुरैनि उदैयाव जोनोम जानाय माव जेलनिफ्राय फैखो जोंलाय बेंगालरावसो खामानि मावनो थांदोंमोन ना जेथोखौ बहा दोनखोमानो मामोनब्रा थै साला मा मानसिलै बिसोरलाय ओ यादा माबायदिमोनख' गोथाव ना गोथाव साला लैखोन गोनांनि फिसा न'नि खामानि दामानि गारनानै लिडारफोरजों इलेक्सनाव गिदिंदोंमोन ना नोङो दा मा मोनखो मा जाबावगोन बिसोरजों हाफोराबो सोनथाजोब्बाय माथो लाजियाखैना मा लैखोन सारा मानसिलै बिसोरो आयु माथो फैला मेन्देलासोलाय जेलनिफ्राय माला फैख' ओइखैजाय मोखां जा थ' थै आयु बदलाव आयु मैदेर सिनायगा फाग्ला सानैया हाट न'आव थांबा मोजां जाबावगोन नालाय बे मानो नुवाखै लामा ससेयावनो मानसिफोरा माबायदि बुंदों गामियाव सहैबाखि मोजां जागोन बे न'आव थाङाबालाय बहाथो थांनो बेफोरो खामला मावनानै जाबाय बायनोसै खोमालै न' भारा लानानै जायो न'आव थांना मालाय माथो मावना जानो जोंलाय नंमारगौ बेयावनो नागिरनानै थालाबायनोसै होनबालाय नागिरहैलाबायनोसै थ' माहाजोनथारलै दोनबाय बायगोन खोमा सोंहैजायो थु मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरा ओइ नानि दै मोनलोंगोन नामा औ मोनलोंगोन फै जिराय फै आदामोनहा बहानि जाखो जों माबा नानि बै साहा फानबारिनि हा दालाय बहाथो थांनो नागिरदों थांनो नागिरदों माने जों सानैबो सिआरपिएफआव साख्रि मावो जम्मु काश्मीराव थायो दा सुटियाव फैदों आरो बै न'नि स्करपिअखौ बिहरदोंमोन सौफैयासै माथो दाबो
हा आदानि आखायालाय माथो जानाय माबा जारौ ओइ दाख्लि जम्मु काश्मीर पुलवामायाव सा 40 जन मानसि गावथारदोंमोन ना CRPF फोर बेयाव जोंबो दंमोन बेयावनो बिनि आखायाव नांदों हामबाय राफोद जाबाय माबा नानि मबाइल दंमोन नामा दङ आदा जोंनिया बै जम्मु काश्मीरनिसो ना सिम कार्डआ नेटानो नाङा र' आदा आं लायनि नै आदा मबाइला थेंक इउ गैया नानि असिना नाम्बारखौ हमाखिसै खोमा थांसै ए दे औ दे आदा दे मिनिनाय साला बुरबेका भाराखौ रायलायासैलै CRP होनना खोन्थाना लाना हारा रायलायजाबावो जाम्बा रैखा गैलालै बियो आंजों मेन्देला साला बुरबेक खिब्रमा जानानै गलाब बिबार बिदै सोम नागिरबा जागोन नामा खिब्रमानि खामानिया मा खिब्रमानि खामानिया जाबाय खि अरनाय जाम्बा सायथाक मेन्देला नाम्बार लाखाबाय